खुलुमबाय दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। मिजिं थियो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। दिनैनि खौरांफोरा जादों गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो NLFB फोरनि केसआ दासिमबो जोबनानै थाङाखै। NLFB नि आर्मि चिफ एम बाथाखौ हमनायनि सायाव NLFB आफादनि आफादगिरि आइबि बुंथिगिरिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 2014 मायथाइयाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबर्धना थानायाव थांनाय केसनि थाखाय एम बाथाखौ हमनाय जादों। नाथाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो NIA आ एम बाथाखौ हमनानै लांनायखौ NLFB नि आफादगिरि आइबि बुंथिगिरिया गोख्रों रावजों सोंखारिखांदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइसाराम लाड्डु सिंहनि हेंथायै एबसुजों लोगोसे गोबां माहारियारि आफादफोरा धरना होनाय जादोंमोन। मानोना भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइसाराम लाड्डु सिंहआ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माखासे जेंना गोनां हाबा मावदोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेले-बेजेखौ नायबिजिरसंनो थाखाय आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चांद कटारियाया गोजोननि नोगोर क'क्राझाराव दावबायफैदों। रायजो बेंगिरि गुलाब चांद कटारिया फोरमायो दि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि बेले-बेजेखौ नायबिजिरग्रा हानजा दानानै होबाय आरो जुदिसो नायबिजिरनायाव दायनिगिरि मोनोब्ला प्रफेसार लाइसाराम लाड्डु सिंहखौ आयेननि बेरेखा बादि साजा होनाय जागोन। समाज सिबियारि आदा जिसया सोमफ्रामारिनि मोनसे मोजां खामानि। थांनाय हराव क'क्राझार सोहोराव सासे ड्राग्स रोगाग्रा सकमान फकीर मुंनि बेपारिखौ हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनिफ्राय मोन 11 ड्राग्सनि कन्टेनार बोखांनो हादों आरो बिथांखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायहरनाय जायो। बिटिसिनि हान्था-मेला बिफाननि मोनसे बाखनायथाव खामानि। क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय RNB सिभिल हस्पिटालसिम सानफ्रोमबोनि थांलाय-फैलाय हान्था-मेलानि थाखाय गंनै गारि बेखेवना होयो। बिटिसिनि हान्था-मेला बिफाननि मावफुं आफादनि रनेन्द्र नार्जारिया। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार मेडिकेल कलेजाव अपारेसनजों लोगोसे बायदिसिना ट्रिटमेन्टनि खामानिया मोजाङै मावफुंजागासिनो दं आरो बेरामिनि अनजिमायाबो बांगासिनो दं होननानै फोरमायो। हाग्रा बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। हाग्रा बिफाननि संदाननायाव गोबां बिबांनि दंफांफोर हमनो हादों। हल्टुगाव डिभिजन प्रटेक्शनजों लोगोसे बिसमुरि गोरा रेन्जनि हाग्रा बिफान मावसुमा सोद्रोमफोरनि गोख्रों सिग्रोमनायाव मोनसे गेदेर जाफुंसार जानो हादों। आयेन बेरेखा गंसे टाटा एसियर AS01 VC8717 नम्बरनि गारिजों बुंफबनाय सेरफां दंफांखौ मैया फुंबिलि समनि 4 रिंगायाव हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला कारिगाव साखाथिनि निउ बासबारि गामियाव हमनो मोननाय जायो। हमनो मोननाय गासै दंफांनि बेसेनखौ 2 लाख रांसोनि जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बावैसो सिगां हाग्रामा महिलारिखौ इभेक्सननि बेरेखा खालामनाय नुनो मोन्दोंमोन। बिटिसिनि हाग्रा आरो हा बिफाननि EM रनजित बसुमतारिनि हाग्रामा महिलारिनि सायाव खौरांगिरि मेल। EM रनजित बसुमतारिनि गोख्रों अजद बादिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थिनि मुलाम्फानि थाखायनो 37,94,872 बिगा गावनि थाखानाय प्रटेक्टेड हाखौनो राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय गुबुननो होनो राजि जादों होनना गोख्रों अजद दैखांदों। क'क्राझार जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार द्विवेदीनि खौरांगिरि मेलाव बिथाङा फोरमायनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायजोफोरनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावनो हप्ता मोनफ्रोमबो बिस्तिबाराव गुबुन गुबुन VCDCआव मोन 10 हानजाया दावबायहैगोन आरो रायजोफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो नाजागोन होनना फोरमायो। बिथांनि बेबादि खामानि मावनो लानाया थारैनो जोबोद बाख्नायजाथाव। आरोबाव फिन खनसे KLO उदखारि हमजाबावदों। क'क्राझार जिल्लानि पकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय खासिबारि ओनसोलनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै KLO आफादजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिफोरखौ खानो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरा रां दाबि खालामनाय हमखि होनाय खामानिफोराव लोब्बा दंमोन। हमजानाय उदखारिफोरनि मुंफोरा जादों नबजित राय 22 बोसोर, प्रणक राय 21 बोसोर आरो मनदीप राय 12 बोसोर बैसोनि। चिराङाव सानै फलाना गावसोरखौ हाग्रा बिफाननो गथायदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमा मालिबिथा ओनसोलनि आलु नार्जारि आरो मरेश्वर बसुमतारि मोनहा हाग्रा बिफाननो गावखौ गथायो। निसिमा दालाइ आबसुनि नाजानायाव मैया मोनाबिलिनि समाव रनिखाता हाग्रा रेन्ज मावख'आव गावसोरखौ गथायो।
चिरांनि DFO ब्रह्मानन्द पाटवारिया फोरमायनाय बादिब्ला मोनसे सा-7 सिखारि हानजाफोरनि गेजेराव सानैखौ हमनो हानायनि उनावनो आलु नार्जारी आरो महेश्वर बसुमतारिया गावसोरखौ गथायफैयो आरो हाग्रा बिफाना माखासे थाबावनाय सिखारिफोरखौ गावसोरखौ गथायफैनो खावलायहरो। ओजोंहाय निसिमा दालाइ आबसुआ फोरमायदों दि जेब्लाबो समाज आरो आयेन बेरेखा हाबा मावनायफोरखौ होबथाबोदों, बिनिखायनो सिखारि आलु आरो मरिसरमोनखौ रायजो राजाजों सावरायना निसिमा दखरा एबसुआ रानीखाता हाग्रा रेन्जआव गथायहैदों। आरोबाव निसिमा दखरा दालाइ एबसुआ हाग्रा बिफानखौ खावलायोदि गावसोरखौ गथायफैनाय फलान सानैखौ पुलिसनो गथायनो मोननाय नङा, मानोना बावैसो सान सिगां नबेश्वर बसुमतारिखौ पुलिसआ बुथारनाय बादि दाखालामथों होननानै आरो नबेश्वर बसुमतारि गावथारनायखौ न्याय लुबैदों होनना फोरमायो। गोबां बेले-बेजे जाथाय जालांनायनि उनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 6थि सेमिस्टारनि रिजाल्टखौ दिनै फोसावनानै होनाय जाबाय। जाय बिथांमोना गावनि रिजाल्टखौ नायाखै, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन। थारैनो बिटिआर हालामनि सरकारारि कलेजफोरखौ आसाम सरकारा मा खालामनो सानमारदों? मैया उदालगुरि कलेजाव 11:30 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम गोबां अखा जुब-जुब हानायनि गेजेरजोंब्लाबो उदालगुरि कलेजनि इउनियन बडि आरो माखासे फरायसाफोरा गभार्नमेन्ट कलेज जासेयावबो एडमिशननि मुङै गोबां फिस लागोननि नटिस ओंखारनायनि थाखाय खौसे जानानै आसाम सरकार आरो आसाम सोलोंथाइ बिफाननि हेंथायै बेसेन नाङाजासे एडमिशन मोननो थाखाय गोख्रों धरना होदोंमोन। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।